गिबियावनो साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोननिसिम आं बे मिडियानि गेजेरजों गोदान बोसोर 2023नि बे गोथार बे बोसोरखौ आं साबायखर लानानै जे साफ्रोमबो साबायखर बावनाय आरो मोनसे बरायनायखौ आं बावहरो जे जोंहा दिनैहाय बड'लेण्ड गट टेलेन्टनि एलिमिनेशन राउन्ड आरो गाबोनहाय सेमि फाइनाल दा जोंहा बेयाव 15 जनसो दाब दाब जायगानि 15थासो मतलब डिस्ट्रिक्टनिफ्राय गोबां 100 मतलब 10 जन जायफोर बाहागोदारिफोर बिथांमोना मोसानाय मेथाइ खननाय दामनाय देनाय ड्रामा दिन्थिनाय आरो बीट बक्सिं जायखौ होननानै बुङो खुगाजों थारमाने मिउजिक दिन्थिनाय आरो बायदि रोखोमनि टेलेन्टखौ जों बेयाव नुनो मोन्दों बड'लेण्ड गट टेलेन्टआव दा जोंहा मेगा राउन्ड जोबनायनि उनाव दिनैहाय एलिमिनेशन आरो सेमि फाइनाल जोंहा हिमालय हटेलाव जेराव जानो हादों आरो जोंहा बे एलिमिनेशन आरो सेमि फाइनाल जोबनायनि उनाव जोंहा ग्रेन्ड फाइनाल जागोन जेराव बेखौ जों धुमधामैनो खुंगोन फैबाय थानाय समाव ग्रेन्ड फाइनालखौ गोगोमथारैनो साफ्रोमबो रायजो राजाखौ आं खावलायनो लुगैयो बेयाव बाहागो ला ग्रेन्ड फाइनालाव नायफै जों खावलायगोन साफ्रोमखौबो दा दिनैनि जे एलिमिनेशन राउन्डआव बेखेवगिरि हिसाबै गाहाय आलासि हिसाबै नुजाफैनो हादों जोंहा सायखं बसुमतारी आरो बिथां मानगोनां एमएलए बिथाङा जायखौ होनना बुङो बि सावरायग्रा जोंहा सार बिथांखौ आं साबायखर बावदों गिबियावनो आरो लोगोसे नुजाफैनो हादों रादाबनि गाहाय सुजुगिरि बारग' सुजुगिरि आरो बड'लेण्ड रादाबखौ दैदेनगिरि मैखोम बसुमतारी बिथां आरो गोबां आलासि नुजाफैदों दा आसा खालामो फैबाय थानाय समाव बेबायदिनो जेरैबायदि मदद खालामदों साफ्रोमबो मोनसे मरेलि सापर्ट एबा आसा खालाम फैबाय थानाय समाव मरेलजों लोगोसे जोंनि बिटिआर गभर्नमेन्टआ फाइनान्सियेल सापर्ट आरो माखासे गाइडेन्सखौ होनानै बे बड'लेण्ड गट टेलेन्ट जाय नायल' जाल' मोनसेल' प्रग्राम जेराव रियेलिटि श' बियो थांनाय 2019 मायथाइनिफ्रायनो बियो जादों फैबाय थानाय समाव जोङो बेनिफ्रायनो नेशनेल आरो इन्टारनेशनेल लेभेलाव जोङो बे हाबाफारिनि गेजेरजों जों माखासे बाहागोदारिबो जों दैथायहरबाय आरो थांनाय 2022 नभेम्बर आरो अक्ट'बरनि गेजेराव जोंहा थाइलेण्डआव जानाय मोनसे प्रग्रामाव जोंनि बड'लेण्ड गट टेलेन्टनिफ्रायनो ब्रन्जनि मेडेलबो जोंहा देरहाबोनो हादों दा बियो बिराद जोंनि थाखाय गोग्गाथाव आं आसा खालामो रायजो राजायाबो मदद खालामगोन आरो लोगोसे बिटिआरनि खुंगिरि जोंनि मानाव गेदेर गाहाय चिफ बिथांजोंबो जों सावरायदों आरो फैबाय थानाय समाव मोनसे जोंहा स्पेशेल मिटिं जिरायगोन होननानै बुंदों बाथ्राखौ होदों बिथाङा दा जों आसा खालामो बेयो मोनसे साक्सेसफुल प्रग्राम जागोन होननानै आरो फैबाय थानाय समाव बियो थांबाय थानाय मोनसे गोलाव समसिम बियो मोनसे हिउमेन रिसर्स प्रडाक्ट खालामगोन होननानै गोजोन्थों फाइनाला माब्ला जागोन फाइनाला जागोन जोंना जेराव दा फेब्रुवारिनिफ्राय लानानै मार्च मासनि गेजेराव मोनसे HLC आरो HS एग्जाम दङ जेराव जायफोर बाहागोदारिफोरा बेयाव बाहागो लादों आरो बिनि थाखायनो जों सानदोंमोन मार्चआवनो खालामनो नामा फार्स्ट उइकआव फेब्रुवारियावनो खालामनो नामा बिदि मोनसे सावरायदोंमोन नाथाय जों सानबाय दा मार्च मासनि लास्ट उइकआव नङाबा एप्रिल दाननि फार्स्ट उइकआव जोङो ग्रेन्ड फिनालेखौ साखाफारा खालामनो मोनसे थांखि लादों जोंनि वेबसाइट रेडि जाबाय आरो जोङो मोनसे मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव जोंना मोनसे साब कमिटि दंसै दा फैबाय थानाय समाव जोङो मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआव प्रग्राम मोनसे अडिशन लाहैगोन आरो दा बेयाव जानायनि सिगां जोङो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों होगोन फेसबुकनि गेजेरजों जों होगोन पेपारावबो होगोन आरो लोगोसे जोंहा मोनसे वेबसाइटबो रेडि जाबाय हयथ' इन केस सोरबाफोर जुदि फिजिकेलि जुदि अडिशन होनो हायाबा बाहागो लानो हायाबाबो बिसोर अनलाइन अडिशन साबमिशन खालामनो थाखाय मोनसे केटेगरिखौ जों दोननाय जादों जेराव साफ्रोमबो जोंनि आसामनि गेजेराव एबा बिटिआरनि गेजेराव एबा खना खनला जायगायाव थानाय सुबुंफोरा बेयाव बाहागो लानो मोनगोन आरो ओंखायनो आङो जायफोर मेलेमजिबि आरो सानथुमैगिरि बिथांमोनखौ आं खावलायनो लुगैदों बे प्रग्रामखौ जेसेबां हायो एसेबां शेयार खालाम फोरमाय बयनोबो आरो बिथांमोना बेयाव बाहागो लाथों आरो गावनि टेलेन्टखौ दिन्थिनानै मुलुगनि गेजेरावनो एबा समाजनि गेजेरावनो सासे रोंगौथि गोनां सुबुं जानानै गावनि थांनानै थानाय लामाखौ बिसोरो दिहुननानै लानो हाथों धेमाजिसिम साफरि मा आसा खालामदों फाइनालसिम मोनैनि थाखाय देरहासार जानायनि थाखाय दिनैनि एपिसड लाबोनायाव माबायदि प्रेक्टिस खालामहोनानै बेसे गोबावनिफ्राय फोरोंनानै मोसानो लाबोखो प्रेक्टिस खालामनायाथ' सानबासो जादों आंनि मुङा अंगिता बर' बाहानिफ्राय फैदो रंगिया सोर सोर फैदों बाक्सा मामि ओमफ्राय आदा आं मा मोसानायमोन आं बड' गान मोसादों मोसानो मोननानै बाहागो लानो मोननानै माबायदि आसा खालामदों आं नाजानायगोन जितिनो ओमफ्राय फाइनालाव लासि थांनो